दिनै आं आंनि आखाइजोंनो सोरजिनाय मोनसे खन्थाइ आवरायनो लादों। आंनि खन्थाइनि मुङा जाहैबाय गारबोनाय सावगारि। खन्थाइ आवरायनायनि सिगां मोनसे खावलायनाय, जुदि खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि आरो आवरायनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिबाय। लोगोसे बेजों लोगोसेनो खावलायखागोन आंनि एम.एस. जक्स इउटिउब चेनेलखौ जाहाथे बयबो साबस्क्राइब खालामो। दानिया जागायदिनि। गारबोनाय सावगारि। आं गाबनो रोङामोन जायखौ नोङो आंखौ फोरोंदोंमोन। आं दुखु जानोबो रोङामोन जायखौ नोङो आंखौ फोरोंदोंमोन। आं अन्थाइ बिखा नङामोन जायखौ नोङो आंखौ फोरोंदों। आं अननोबो रोङामोन जायखौ नोङो आंखौ अननो फोरोंदोंमोन। बै समा गैला, आं गावखौ सिनायबाय। नोंनि आंनि सोमोन्दोआ गोमाबाय बबेबा जोमैनि खोमसि साग्लोबनायजों। दाखा जोमै, दाखा गोसो, गोरबोआव खिलिहोनाय थै रोङै सिमां नोंनि। मिजिंफोरा गोमाबाय गोबां सिमांनि फाखनाव। अननाय जिरादा गोमाबाय खामलेनाय गोरबोनि देहाजों। मोदैया थाद'नो रोंला नंखाय सिमांनि रादायजों भुगिना। गोरबोआ बुथुवा जाबाय नोंनि अलसिया गोसोनि अननायजों। नों बायदि फेलें रादायनि सिमांजों सुजुनाय बिबारनि मालाखौ गाननो मोनैयाव मिजिंफोरा गोथे बोबाय। गोसोखौ अन्थाइ बिखा सिनायथि खालामनांबाय। आं बिदि नङामोन जायखौ नोङो आंखौ फोरोंदोंमोन। गोजोन्थों।